सिगां माने स्कुलाव एसे खामानि दं आंना। हा गाबोनो स्कुलाव थांनांगौ ओमफ्राय बेनोथ' हागोन हाया आङो बेखौ जागासिनो दायो। ओमफ्राय बे हस्टेलाव सासे दंमोन बे गोजोन कुमार होननाय दंमोन हस्टेलाव। औ बेखौ नोंहा दामनाया मा दामनाय गोसो बायदि दाना गोसो बायदिबा बेयो हागोन नामाथाय एसे प्रेक्टिस खालामबा। बेयो इक'न'मिक्स जोंनिनो बे मासबादनियानो। औ माने आंनि सिफुङा बेनाव दंखायो। औ दे दोंसे मेथाइ खननानै गुरै खावलायबाय आरो